जों ओंखाम जाबाय ओमफ्राय नै साम' जानोसै आं टेस्टिथार आरो Hi guys, welcome back to my channel. So, जोंहा दिनै मा जायान्दो बेखौ आं नोंसोरनो खिथिलांबाय थानोसै ओमफ्राय दा आङो बारिथिं थांदों आरो ओमफ्राय जोंहानि फुला जि मोजां जाबाय दं ओमफ्राय नै बिबार माखाया माने जि मोजां जादों नै इथिबो दं ओमफ्राय बै उनथिबो दं ओमफ्राय बया मोजां जाखादों आंथ' बया पसन्द जाखादों ओमफ्राय नै जोंहा आबैया इयाव मा खालामबाय दं नायदो जा आबैया मा खालामदों इखौबो खिथिलांनोसै नै दा आङो नैयाव दंखल माने बारिनि दंखल गुरियाव मोनफैबाय ओमफ्राय नै जोंहा आबैया मा मावदों इखौबो खिथिनोसै आं नै इयाव आबैया साम' होबाय दं नैयाव साम'खौ नै हुनानै नैयाव सुबाय आरो होबाय ओमफ्राय सुदो आरो नैयाव साम' माखाया नै गेदेरथार आरो साम'आ बारा गिदिरबो गैया साफा जाजोब्बाय ओमफ्राय नै साम'आ गेदेरनो दा नैखौ खेबसे सुबावबाय आरो खेबसे ओरैनो दै लुनानै खेबसे सुबावनोसै आरो खेबसे सुबाय आरो साम'खौ नै ओमफ्राय बेनि उनाव जोङो बेखौ गोथाव संना जाबाय थानोसै आरो नोंसोर नायलांदो नै इयाव साम'आ माने गेदेरथार नोंसोर गेदेर बया गोजोन जादों नै गेदेरथार ओमफ्राय बेनि उनाव नोंखौ सुबाय दं आरो सुबाय थानानै माबा इयाव सबाइ रुना लाग्रोबाय ओमफ्राय सबाइजों साम' संनांदो बया गोथाव जासिगोन जानो नैयाव साम'खौ रुना लानोसै आरो जोङो नैयाव नै खिरखायाव सुना लाबाय ओमफ्राय दा बेखौ जोङो रुनोसै आरो दैजों नैयाव साम' माखाया ओमफ्राय नैयाव रुबाय आरो साम'खौबो जोङो मोजाङै बारा मोननाय नङा नालाय ओंख्रियाव ओंखायनो रुग्रोना लाबाय ओमफ्राय सबाइखौ रुग्रोना लाबाय ओमफ्राय नैयाव जोङो दै होनाय ओमफ्राय नैयाव दा रुनाया बोरैबा जाजोब्बाय नै गुफुरनो लेथ्रा ओंखारजोब्बाय नै गुफुर बोरैबा फेम्फा ओंखारजोब्बाय नै ओमफ्राय उनाव बेखौ सुना लाफिनसिगोन आरो उनाव ओमफ्राय नैयाव साम'खौ जि आरामै रुना लाबाय ओमफ्राय बेखौ मोनखाबाय ओमफ्राय मात्र सबायावल' होबानो जासिगोन नैयाव जोङो दा रुनानै बहनफिनबाय ओमफ्राय बेखौ दा एवसिगोन आरो जोङो नै एवबाय दा ओंख्रिया जासिगोन आरो ओमफ्राय नैयाव एवबाय आरो साम'खौ ओमफ्राय सबाइजों साम' आरो दैनि ओंख्रिया ओमफ्राय नैयाव एवबाय दं आरो साम'खौ ओमफ्राय नैयाव दा इसे संख्रि होबाय संख्रि होनानै इसे एवलायबाय दसे ओमफ्राय बेनि उनाव मा होलायनोसै दोनथ'बाय दा इखौ दसे ओमफ्राय नै आरोबाव संख्रि होबावदो आरो इयाव इसे ओमफ्राय आरोबाव एरबावनोसै आरो इखौ संख्रि होखांनानै ओमफ्राय नैयाव दा जोङो एवबाय आरो इयाव एवनानै उनाव सबाइ होनोसै सबाइ होनानै मा होनोसै नायबाय थानोसै इयाव रंबो होदों नालाय एसे गोमो जाखाबाय आरो इयो नङाबा बोरैबा गोसोमबो जायो सबाइखौ होसिगोन आरो इखौ एवफ्रामखांबा सबाइया इयो मोनखाबाय ओमफ्राय बेयाव होना होनोसै बेयाव सबाइखौ रुखाना माने मोनखाबाय मात्र इयावल' दसे होनानै माबानांसिगौ नै इयाव होबाय आरो सबाइखौ ओमफ्राय नै इयाव
दा इखौ दसेल' दोनबावबानो इयो जाखासिगोन आरो जोंहानि ओंख्रिया नै बोरैबा दालि ओंख्रि बायदिसो नुजोब्बाय नै इयाव दा गोदौजोब्बाय आरो सबाइ ओंख्रियानो गोमो गोमोनो गोदौजोब्बाय आयौ नै ओमफ्राय नैयाव दा गोदौबाय आरो नै गोदौजोब्बाय बया गोसाय ग्लक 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 होनलायनाय ओमफ्राय नैयाव एरना होबाय आरो खेबसे नै एरना होबाय नै साम' माखाया जि थुङा फैखादो ओंख्रिजों गाइस थुङा फैसोगारदो आरो लोगोफोर नैयाव फेम्फाबो जादों आरो इयाव माबा गोदौजोब्बाय नालाय फेम्फा जाबाय आरो इयाव नै ओमफ्राय दा नैखौ जों ओंखाम जाबाय ओमफ्राय नै साम' जानोसै आं टेस्टिथार आरो बिलाइजों ना बाथोन आरो ओमफ्राय साम'जों सबाइ दा जोङो जाबाय थानोसै बेसेबा गोथाव जाखादों आरो सबाइजों साम'जों स' नोंसोरो आं जाबाय थानोसै दा नोंसोरो बे भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय गाइस आं जाबाय थानोसै दा बाय बाय